मोसानाय बर'नि मोनसे माहारि सुबुं मोसानाय बे सुबुं मोसानाया जोंनि गेजेराव दा माखासे फारागथिखौ जों नुनो मोननाय जादों बेखायनो बे फारागथिखौ गैयाजासेनो मोनसे बर'नि मोनसे माहारियारि मोनसे सुबुं मोसानाय हिसाबै बेखौ जों बोरै गायसननो हायो बेनि थाखाय जों बर' थुनलाइ आफादजों खेबथाम गाहाम जों मावबादा खुंलांबाय बे खेबथाम मावबादा खुंलांनायाव बागुरुम्बाजों लोगोसे बारदै सिख्लायाबो दंफायोमोन बारदै सिख्लाया मोनसे थि गरन्थ'आव फैनो हाबाय दा बागुरुम्बायाव दिनै बागुरुम्बानि थाखाय बेयाव मावबादा खुंदों बर' हारिमु आफादनि हांख्रायनायाव आरो बर' थुनलाइ आफादनि नुजाथियाव आरो दैखुनखुलानि माखासे हारिमु बिथिङाव रोंगौथि थानाय मानसिफोरखौ थांखिया बेनो जे बर' बागुरुम्बानि गेजेराव जिखिनि गोरोबलायै दं बेखौ बोरै गोरोबहोनानै जों नुनो मोननाय जादों मुद्रायाव मोसानायनि मुद्रायाव एसे फाराग नुदों जोंनि दैखुनखुलानिजों जे बे समाव दैखुनखुलायाव 1981 समाव जायफोरखौ उस्ताद कामिल कुमार नार्जारिया भारतबर्षआव प्रदर्शन खालामनानै नेशनेल लेभेलाव मोनसे बान्था मोननो हादोंमोन बै फर्मआव मोसानानै दा जों दैखुनखुलाया बे उस्ताद कामिल कुमार नार्जारिया दिन्थिनाय जि मुद्रा खामनि बल आरो बिनि जिथु सरलिपि बेखौ लानानै आरो बिनि जिथु रिलिक्स बे रिलिक्सखौ लानानै जों सरसा खालामबोगासिनो दङ दा एसे बावैसो जों नुनो मोननाय जादों दिनै एसे सुदांनानै बागुरुम्बानि सायाव एसे गोदान इलिमेन्ट मडार्न इलिमेन्ट थारमाने बागुरुम्बाखौ बर'नि मोनसे सुबुं मोसानाय हिसाबै जों लाखिनो नाजादों खिन्थु दानि सोदांनायनि बिथिङाव जों नुनो मोन्दों दानि जिथु शास्त्रीय संगीतजों गोरोबफानो थांनानै बिनि मुद्राखौ सोदांनानै मोनसे माबा खालामनो नाजाना थांनायाव बिनि जिथु खामनि बल आरो मोसानायनि जिथु मुद्रा बिसोर गोदानारि मोनसे महरा हाबनाय जादों बे गोदानारि हाबनायाव जों बेखौ जिथु मोनसे फक बर'नि सुबुं मोसानाय हिसाबै फोथांना लाखिनो नाजादों दा बेखौ बै जेखिनि गोदान एसे इलिमेन्ट हाबदों होननानै जों जेखौ नुनो मोन्दों दिनै बेखौ बोरै जों गैया खालामनानै जों गोरोबनो हायो थांखिया बेनो गोरोबलायनायनि जों माखासे मुद्राखौ नुनो मोनदों एसे डिफारेन्स दं मथा मथि एखेयानो दं खिन्थु मुद्रा माखासे जे स्टार्टिंनि जिथु माने माखासे मुभिं होनाय बिनि आरो बिनिफ्राय जिथु दै जिरि जिरि खामु खिंखिरि मोसानायाव जिखिनि मुद्रा दिन्थिनाय जायो बेयाव एसे गोदान इलिमेन्ट कारण फक सं हिसाबै जों दैखौ लाखिनो नांगौब्ला बे गोदानखौ जों गैया खालामनांगोन कारण एबे मोनसे सुबुं मोसानाय एबे बिराद गिदिर गोख्रों बिराद मोसानाय जानांगौ एबे जाबाय मोनसे गोसो खुसिनि बर'नि आइजोफोरा बै समाव दै जिरियाव दुगैनानै गोसोनि रंजानायखौ फोरमायनाय मोनसे मोसानाय बाय हारिनि खुसि रंजानाय मोसानाय आरो जोंनि महर मुस्रि बेखौ बेरखांहोनो नाजानाय जादों बाय बे गोदान मुद्रा इलिमेन्टखौ गारनानै जों बेखौ सोदांना लानानै मोनसे बर'नि मोनसे माहारियारि मोनसे सुबुं मोसानाय खालामनो हागोन बे थांखियैनो बे मावबादाखौ खुंनाय जादों बे मावबादा खुंनो लानाया हारिमु आफादनि बर' थुनलाइ आफादनि नुजाथियाव बे जोबोद मोजां जादों हयथ' दिनै जों मोनसे फाइनाल स्टेजाव फैनो हायाबाबो बे मोनसे जाहाथे फाइनाल स्टेजसिम जों मोनहैनो हायो बेनि थाखाय जों बयबो गोसो होलायनानै खामानि मावनांगोन खारन बर'नि हारिमुवा बर' हारिमु हिसाबै बुहुमाव मोनसेयानो जानांगोन बे जों मिजिं बयबो थैलायनांगोन दा बर' थुनलाइ आफादजों जों रायज्लायदों बर' थुनलाइ आफादजों दिनैनि मावबादायाव जों मोनथाम दिगखौ जों फाइनाल खालामनो नाजानांगौ मुद्रा सरलिपि आरो बिनिफ्राय खामनि बल बिनि उनाव बिनि जिथु सेन'सिस थागोन बे सेन'सिसनिबो एसे फारागखौ नुनो मोननाय जादों किसु माबा खेथ्रआव सेन'सिसआ बिनि जिथु माबाया मिनिं बे माबाफ्रा अलप आलादा नुजाना मोननाय जादों बे जिनिसखौ फाइनाल बर' थुनलाइ आफादनि नुजानायाव जों मोनसे समाव खालामगोन दिनै बिसेसके खामनि बल मोसानायनि मुद्रा खामनि बल माने मिउजिक आरो सिफुंनि देंखोखौ फ्राय गोरोबो मिउजिकआव बारा फारागखौ नुनो मोननाय जायो खामनि बल्टआव अलप बिनि माबाया अलप थेगा अलप माबा दं खिन्थु बाखि मोसानाय मुद्रायाव बे मोनथाम मोननैया मुभिंनि जिथु बागुरुम्बानि जिथु मुभिं गंग्लाय थांनाय जोंना गंग्लायना थाङाखै बिनिफ्राय दै जिरि खामु खिंखिरियाव जे मोनसे मुद्रा मोसानाय होयो बे मोनसे गोदान इलिमेन्ट हाबदों थारमाने दा बेखौ जों बोरै गोरोबहोनो हायो एक्सपार्टफोर दं बे कनक्लुजन बोरै लाबोनो हायो बे जिनिसनि थाखाय बे हाबाफारि जागोन जों आसा लाखिदों दैखुनखुलानिफ्राय जे जोंनि अनलायनाय सिबिलायनाय बर' हारिखौ गोथौ मोजां मोननायनि गेजेरजों मोनसे खौसेथियाव फैनानै बर' हारिमुखौ बुहुमाव गेरेमसा खालामनो हागोन बर' माहारिया गेरेमसा थांना थानो हागोन बे मिजिंखौ जों बयबो बर' फिसाफोरखौ लानो थाखाय खावलायदों जोबथारनायाव मोनसे कुइसन बेरखांदों सार माब्लाबा मिसबिहेभ खालामदों मिसलिडिं खालामदों माब्लाबा स्टेज पारफरमेन्स खालामनायाव मिसलिडिं खालामदों मडार्नाइज खालामनो नाजादों बे बिथिङाव दुलाराय हारिमु आफादा खौसे गैयैयाव बा बागुरुम्बानि मोनसे स्ट्रं गैयैयाव जादों होननानै नोंथाङा बुंनो सानो दा बिदिनो जे बर' हारिमु हिसाबै जों जिखिनि अर्गानाइज खालामनानै बेखौ जोंनि जा सोलोंसाफोर बिथांमोननो जि ट्रेन होनांगौमोन बेखौ हास्लाबहैयाखै आरो बिभिन्न इउटुब बायदिसिनाफोर मोननानै
माखासेफ्रा बेखौ गोरलैनो लानानै मोसानो पारफर्मेन्स खालामनो थाखाय बिथांमोना नाजादों बिनि थाखाय जादों नेशनेल लेभेलाव जों बावैसो मोननाय जादों बारदै सिख्ला आरो बागुरुम्बाखौ गाज्रि भाबैनो रिप्रेजेन्ट खालामदों बिनि थाखाय माखासे जोङो दान्थे बिथेनजोंबो थांबाय दा बेखौ जों दा थिग खालामनो थाखाय नाजादों जों बर' सुबुं हारिमु आरो खौसेथि आरो जौगाथाय आफाद जानानैबो जों नाजादों आरो बर' हारिमु आफादा जे थांखि लानानै जोनोम जादों बर' हारिमुखौ फोसाबनायनि थाखायनो दा जों बेफोरखौ हाख'वाखैब्ला बेखौ जों जयैनो बयबो जानानै फोसाबनो नाजानाया जोंनि थाखाय खामानि जागोन आरो बेनिफ्राय जायफ्रा बेखौ दिन्थिबोदों दिनै बिथांमोनखौ जों सोंखारिया नाथाय जों जाहाथे बुजिनो हायो गुबैथिया मा बर' हारिमुखौ दैदेननांगौब्ला बिनि गुबैथिया मा बिनि गुबै बिथाया मा बे बिथाखौ जों संनानै बिथांमोना जाहाथे फोरोंनो नाजायो जायफ्रा गुबुन बर' हारिमु बिथिङाव बिथांमोना अर्गानाइज खालामगासिनो दं बिथांमोनखौ जों खावलायहरदों दिनै बिथांमोनाबो जा गुबै बर' हारिमुनि जे बिथा बे बिथाखौ नोजोर लाखियो आरो बे बिथा लाखिनायाव बर' हारिमु आफादा आरो बर' जिखिनि बर' सुबुं संरैखा जि आफादफोरजों दं बर' हारिमुनि थाखाय जायफ्रा दिनै माखासे खामानि मावनो नाजादों बिथांमोननिफ्राय अलप दिहा बाहा लानानै आवगायलाङोब्ला निस्सय बर' माहारिया मोनसे खौसेथि फैनो हागोन बर' हारिमुवा मोनसे गुबुंले थासारिनिफ्राय गोग्गो मोनसे गेबें आरो गोग्गो आरो गोथार जागोन बेखौ जों खावलायदों आरो जायफ्रा मावदों जों दाय होनना बुङा मिथिस्लाबै मावनो हागौ गथिखे बे मिथिस्लाबै मावनायखौ बिथांमोना बुजिनानै जाहाथे आवगायबोयो बेनि थाखाय जों आपिल खालामगोन